सोलायथायनि गोनांथार UPPLनि सरकार सोलायथायनि गोनांथार प्रमद बर'नि सरकार खोथाजों नङा मावनायजों सुबुंनि जिउजों बेसो दैदेनगिरिनि सिनायथि नेवसिलायनाय गैया हारिनि मानसि फंबाय दैदेनगिरि होनना बिखौसो बुङो बायदि राव धोरोम आरो गाब हारिनि मोनथाय ट्रेक्टरासो होफैगोन लाबोना सोलायथायनि दैथोन सफैबाय एबार सोलायथायनि गोनांथार UPPLनि सरकार मोनथाम हानजाजों नोंथांमोना मोनसे गिदिर हाबाफारिखौ दिनै सिडली बियाब LAC 31 नं जि सिडली बियाब बेवहाय मोनथाम हानजाजों लानानै NDA-नि गासै 90टा बाइक रेलि जोंहा दिनै दङ बे बाइक रेलिनि मेइन उद्देश्यआनो जादों थांनाय 17 बोसोराव BPF-आ जोंनि गेजेराव जा गोरोबलायै खौसेथिखौ फोसाबनाय दाङाबाजि बायदिसिना पलिटिक्स खालामबोबाय बेफोरनिफ्राय जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बैफोर समाज बेरेखा हाबाफारिनिफ्राय जोङो समाजफोरखौ उद्धार खालामनो हाबाय बेनिखायनो दिनैनि दिनाव NDA-नि जानानै मानव गेदेर दिनैनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ 3 खेबनि थाखाय प्राइम मिनिस्टार खालामनायनि थांखिजों जोंनि UPPL दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौ MP हिसाबै देरहासार होनायनि मिजिंजों दिनैनि बे बाइक रेलिखौ लानाय BPF-आ जोबस्रांनायनि लामायाव नङा जोबस्रांखाबायानो MP इलेक्सनाव खाम्फा बरगयारिखौ BPF-नि सानैसो मानसि थाबाय खुनुरुखुम रैखाथि होनायनि थांखिजों केन्डिडेट होदों खाम्फाया जेनखानायखौ मिथिनानै हराव गाबबाय थायो बिनि रिपर्टआबो जोंनाव फैदों दा मोनसे खोन्थाया स्पष्ट जे MP इलेक्सननि उनाव खाम्फाया UPPL दोलोआव हाबसिगोन आरो बिथाङा 14 नं चिरांदुवार ब्लकनिफ्राय UPPL-नि जानानै MCL गेलेगोन।